हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube channelआव नोंथांखौ बरायबाय। Friends दिनैनि भिडिअखौ बानायनो थाखाय जोंनिनो सासे लोगो बिथाङा हांख्राय हरनाय लेखा दिनैनि भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय। Friends दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन जों माबोरैहाय गर्लफ्रेन्डनि बा बयफ्रेन्डनि बा जायखिजाया सुबुंनि WhatsAppनि मेसेजखौ जोंनि मबाइलाव जोङो माबोरै सिरियै जों नायखोमानो हायो बेनि मोनसे आं नोंथांमोननो ट्रिक्स लानानै फैदों फ्रेन्ड्स। अब्ला बे ट्रिक्सखौ आं नोंथांमोननो नैबे सुंद' भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। अब्ला फैदो लोगोफोर जों जागायदिनि। लेट्स गेट स्टार्टेड। फ्रेन्ड्स नोंथाङा गुबुननि मबाइलनि WhatsAppनि मेसेजखौ नायनो थाखाय नोंथांनो मोननै फननि गोनांथि जागोन। मोनसेया जाबाय नोंथांनि लोगोनि बा नोंथांनि बयफ्रेन्डनि बा नोंथांनि गार्लफ्रेन्डनि मबाइल आरो हमनानै लाबाय नैबे गंसेया नोंथांनि मबाइल बेयो। अके आं खनसे बुंबावदो फ्रेन्ड्स, नैबे गंसेया नोंथांनि गार्लफ्रेन्डनि नङाबा बयफ्रेन्डनि बा जायखिजाया सुबुंनि बेयो जाहैबाय मबाइल आरो नैबे गंसेया जाहैबाय बेयो नोंथांनि होननानै हमनानै लाथ'। अके दाना गिबियावनो नोंथाङा नोंथांनि लोगोनि बे फनखौ नोंथाङा जेबो खालामथ'नाङा, बेखौ साइडआव दोनथ'। दाना फ्रेन्ड्स नोंथाङा मा खालामनांगोन, नोंथांनि मबाइलाव नैबे गुगोल क्रोम ब्राउजारखौ नोंथाङा खुलिनो नांगोन। अके बेनि उनाव फ्रेन्ड्स नोंथाङा नैबे फोथा मोनथामाव थुनानै नोंथांनि बेखौ रिक्वेस्ट डेस्कटप साइट खालामनानै लानो नांगोन। बेनि उनाव फ्रेन्ड्स नोंथाङा मा खालामनांगोन, बेवहाय मोनसे वेबसाइटखौ नोंथाङा बेवहाय सार्च खालामगोन, बे जाबाय वेब डट। बेनि उनाव फ्रेन्ड्स नोंथाङा मा खालामगोन, WhatsApp होननानै लिरगोन, नाथाय नोंथाङा गोरोन्थियै लिरगोन WhatsApp। आं बेबायदि मा खालामबाय फ्रेन्ड्स, गोरोन्थि लिरबाय। गोसोआव लागि फ्रेन्ड्स जेब्लाबो गोरोन्थि लिरनो नांगौ। थ' बेनि उनाव नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। अके फ्रेन्ड्स अब्ला सार्च खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा फ्रेन्ड्स मा नुनो मोनगोन, बेवहाय गिबि मोनसे मा नुनो मोनगोन, नैबे वेबसाइट एड्रेस नुनो मोनगोन WhatsApp वेब। नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन। अके फ्रेन्ड्स बेबायदि थुनाय लोगो लोगोनो नोंथांनाव मा ओंखारगोन, बेवहाय नोंथांनाव मोनसे QR कड ओंखारगोन। नुनो मोनदों फ्रेन्ड्स नैबे QR कड। नोंथाङा दानिया बेखौ बेबायदि दोन। दानिया फ्रेन्ड्स नोंथाङा मा खालामगोन, नोंथांनि जिथु फ्रेन्ड्सनि मबाइलखौ ला बा नोंथांनि गार्लफ्रेन्डनि मबाइलखौ लागोन। अब्ला फ्रेन्ड्स दानिया नोंथाङा नोंथांनि गार्लफ्रेन्डनि नैबे फनखौ लानांगौ। फनखौ लानानै बेनि WhatsAppखौ खुलिबानो जाबाय फ्रेन्ड्स। अब्ला फ्रेन्ड्स नोंथाङा बे गार्लफ्रेन्डनि नोंथाङा WhatsAppखौ खुलिगोन। अके फ्रेन्ड्स नोंथाङा बेबायदि खुलिखांनायनि उनाव नैबे मोनथाम दटआव नोंथाङा थुना होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे WhatsApp वेब होननाय अपसनाव थुनानै होगोन। अके थुनाय लोगो लोगो नोंथांनो बेबायदि ओंखारगोन। नोंथाङा नैबे अके गट इटआव नोंथाङा थुनानै होगोन। अके बे मबाइलाव दानि बै नुजानाय QR क'डखौ मा खालामगोन, नोंथाङा स्केन खालामगोन। अब्ला जोङो बे फ्रेन्ड्स बेबायदि स्केन खालामबाय। बे QR क'डखौ बेबायदि स्केन खालामगोन। अके फ्रेन्ड्स अब्ला जोंनिया स्केन खालामनाय खामानिया जोब्बाय। दानिया नोंथाङा बेखौ बेबायदि दोननो हासिगोन। बेबायदि दोनबाय फ्रेन्ड्स। अब्ला दानिया फ्रेन्ड्स आंनि नैबे मबाइलाव मा जाबाय, बे मोनसे प्रसेसिं जाबाय। बेवहाय नोंथाङा नुनो मोनबाय नैबे मबाइलाव WhatsAppआव जेसेबां नाम्बार बा जेसेबां मेसेज टेसेज दंमोन फ्रेन्ड्स, अब्ला बेयो मा नैबे आंनि मबाइलाव बेयो फैजोब्बाय। नायना ला फ्रेन्ड्स नोंथां। थ' बेयाव जेसेबां मा दङमोन, मेसेज दङ बा बेसेबां नाम्बार दङ नैबे मबाइलाव बेयो नैबेयाव फैजोब्बाय। अब्ला नोंथाङा फ्रेन्ड्स बेवहाय नोंथाङा जोबोद मोजाङै नायनो हागोन। अके फ्रेन्ड्स अब्ला नोंथाङा बुजिबाय। दानिया फ्रेन्ड्स नोंथाङा नैबेखौ जुदि नोंथाङा बेनिफ्राय मा लग आउट खालामनो लुगैदों, अब्ला नोंथाङा मा खालामगोन फ्रेन्ड्स, नोंथाङा मा खालामगोन, नैबे फोथा मोनथाम नुनो मोनदों नोंथाङा फ्रेन्ड्स, नैबे फोथा मोनथामाव थुनानै होगोन। अके फ्रेन्ड्स अब्ला आं बेबायदि फोथा मोनथामाव थुनानै होबाय। थ' थुनाय लोगो लोगोनो फ्रेन्ड्स जोंनिया बेबायदिहाय पपआप बिन ओंखारबाय। नोंथाङा बेवहाय लग आउट खालामबानो जाबाय। अब्ला जोबथारनायनि जिथु अपसन नोंथाङा बे लग आउटआव थुना होयोब्लानो फ्रेन्ड्स नाय नुनो मोनदों बे मा जाफिनबाय फ्रेन्ड्स, नोंथांनि QR क'डआ ओंखारफिनबाय। नोंथाङा बेनिफ्राय लग आउट जाबाय।
दानिया फ्रेंड्स जोबथारनायाव आं नोंथांनिसिम मोननैसो टिप्स बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबगोन। टिप्सआनो जाहैबाय फ्रेंड्स नोंथाङा जुदि नोंथांनि गार्लफ्रेन्डनि बा नोंथांनि बयफ्रेन्डनि बा जायखिजाया सुबुंनि नोंथाङा जुदि WhatsAppनि मेसेजखौ अराय सम जुदि नायबाय थानो लुगैयो अब्ला फ्रेंड्स नोंथाङा बै पेजनिफ्राय माब्लाबो नोंथाङा बेखौ लग आउट खालामनो नाङा। जेब्ला नोंथाङा फ्रेंड्स लग आउट खालामनानै लागोन अब्ला फ्रेंड्स नोंथाङा नोंथांनि गार्लफ्रेन्डनि मेसेजखौ नुनो मोननाय नंला। जेब्ला नोंथाङा फ्रेंड्स बेखौ लग आउट खालामालासेनो नोंथाङा जुदि नोंथांनि पेजखौ नोंथाङा मिनिमाइज खालामनानै बेखौ दाननानै होयो अब्लाबो नोंथाङा मा खालामनो हायो फ्रेंड्स नोंथांनि बै गार्लफ्रेन्डनि नोंथांनि मेसेजखौ नोंथाङा नायबाय थानाय। बेखौ माबोरै नायगोन नोंथाङा? फ्रेंड्स नोंथाङा वेबसाइटआव थांबानो जाबाय। थांखांनायनि उनाव फ्रेंड्स अगेन नोंथाङा web.whatsapp होननानै गोरोन्थि लिरनानै नोंथाङा गिबि जितु वेबसाइट एड्रेस वेब WhatsApp होननायाव नोंथाङा थुनानै बेयाव होब्लानो बेनि गासैबो WhatsAppनि जितु नाम्बारजों लोगोसे बेनि मेसेजखौ नोंथाङा जेब्लाबो नुनो मोनगोन। अब्ला फ्रेंड्स नोंथांनो आं बे मोननै टिप्सखौ होबाय अब्ला नोंथांखौ साबायखर होनांसिगोन। होगोन ना फ्रेंड्स? अके फ्रेंड्स अब्ला दिनै एसेयावनो फोजोबबाय। गुड बाय।